फरायसालिमानि बिसायख'थियाव गासै मासियावनो बर' फरायसाफोरनि देरहासारनाय। आफादगिरि मासियाव राहुल बसुमतारी आरो गाहाय नेहाथारियाव मिथिंगा बसुमतारी। बाक्सा जिल्लानि मुंदांखा फरायसालिमा होनोब्ला बरमा फरायसालिमाया मख'जाथाव। बे फरायसालिमायाव हायार सेकेन्डारिजों लोगोसेनो बिगियान आयदा आरो आरिमु आयदाजों डिग्रीनि सोलोंथाइ लानायनि खाबु दं। दिनै 2022-23 बोसोरनि थाखाय बरमा कलेज स्टुडेन्टस इउनियननि थाखाय खुंफुंनाय बिसायख'थियाव मोनफ्रोमबो मासियावनो बर' बिजाथिफोरखौ देरहानायखौ नुनो मोन्दों। बरमा फरायसालिमानि 2022-23 बोसोरनि थाखाय खुंफुंनाय बिसायख'थियाव आफादगिरि मासियाव राहुल बसुमतारीया बिशाल बर्मननि हेंथायै गासै 1084 भट मोननो हानानै देरहानो हायो। थिग बेबायदिनो लेङाइ आफादगिरियाव लबिता बर'आ चिन्मय बर्मननि हेंथायै गासै 1092 भट मोननो हानानै देरहासार जायो। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। लोगोसेनो जोंहा मैया बिसायख'थिया जोबनानै थांबाय। स्टुडेन्ट इउनियन बिसायख'थि जिहेतु जों गासैबो बर' फरायसा बिजाथिफोरानो देरहासार जालांनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोन्दों। लोगोसेनो जोङो गासै बे फरायसालिमानिनो गासै फरायसा आदा आब' फंबाय बिनानाव लोगो नोंथांमोनखौबो जों गोसो गोरबोनिफ्राय जोंखौ हाजासे मदद हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। लोगोसेनो जों गोबां भटआव देरहासार जानो हादों। जोंनि जिहेतु एगेन्स्ट दङमोन बेनि जोङो गोबां भट मोननानै गासैबो बिजाथिफोरानो मोजाङै देरहासार लांनो हाबाय। लोगोसेनो आं साबायखर बावनो सानदों जोंखौ जिहेतु गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आदा आब' सिनियर बड' एस'सिएसन जोंहा कलेजाव दङ जिहेतु बिथां आदा आब'मोनाबो जोंखौ गोबां हेफाजाब खस्थ'नि गेजेरजों गोबां समनिफ्रायनो मागो दमासि जायालासे न'आव थाङालासे जोंखौ हेफाजाब होनानै जोबोर दिनै जों मोजां फिथाइ मोननो हाबाय। लोगोसेनो गासै बे फरायसालिमानि सार मेडाम गासैखौबो आं आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय। लोगोसेनो जोंहा पुराना GS आदाखौबो आं सोरांसार बसुमतारी बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आं देरहानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। जिहेतु बे फरायसालिमानि मोजां खामानि मावलांगोन गासैबो फरायसाफोरनिनो जों जमा खौसेथियै थानानै बेखिनिखौनो बुंनानै जों जे गासिबो बेयावथ' एबारथ' जोङो हारसा आरो बर' इदि जादोंमोन। होमबाबो जों बर'फोरा देरहानानैबो जों स्टुडेन्ट हिसाबै गासैजोंबो मिलायनानै थानांगोन। जों जि सुथुर जानो हाया रावजोंबो। जों स्टुडेन्ट हिसाबै गासिखौबो नायजोबनांगोन। जे जेंनाफोरखौ जों सुफुंजोबनांगोन। बेनो जों इसोरजों सुथुर जानो हागोन। जों गेलेदों एगेन्स्ट जादोंमोन बे नङा। जों गासिखौबो समानै नायनांगोन बेनो। नोंथांनि एगेन्स्टआव बा कन्टेस्टआव सोर दङमोन दा बेसेबां भट लानानै नोंथाङा देरहादों? आंनि एगेन्स्टआव एसामिसनि बिशाल बर्मन होननाय दंमोन। बेनिफ्राय आङो 50% बारा लानानै भटखौ देरहानो हादोंमोन। जोंहाथ' नै दानि जोंहा नेहाथारिया होनलांबाय बे हिसाबैनो जे जोंहा फरायसालिनि स्टुडेन्टफोरा जे जोंनि गावसिनि जेंनाखौ जोंनि सिगाङाव बुंफैयो ना। जोंथ' गासिबो मिथिजोबा नालाय जोंनि सिगाङाव जि बुंफैयो जोंथ' इसोरखौ सुफुंनानै होखानांगोन। जों आरो बिसोरखौ आखा खालामो दि जोंनि सिगाङाव बेफोरो गावसोरो गावसिनि जेंनाखौ लानानै जोंनि सिगाङाव नुजाथिफैयो। जिहेतु मोनफ्रोमबो फरायसालिनिफ्रावनो जोङो बेबायदि बिसायख'थि जानो सानो बे बेलायाव नोंथांमोना उननि समाव बिसायख'थि जालांबा माबायदियै गुबुन फरायसालिमाफोरनि जेंनाफोर एबा फरायसालिमाफोरनि बिसायख'थियाव बाहागो लाजानायफोरखौ लुबैयो? जोंनि बे दाथ' जोंथ' स्टार्टिंआव जों गुबुन दा इउनिभारसिटिफोराव थांनानै जे जोङो दा एक्सपिरियेन्स मोनलांनानै जों जि जाहैनो हायो जों माबायाव खालामनो हायो बेखौ जों सेस्था खालामगोन। थांखिया दा लयार फरायनायामोन होनबाबो दा बे आगान होननायखाय फरायनाय आरो गावनि जायगायाव होनबाबो जों दा कलेजनि मोजांखौ मावलांनो थाखाय बेयाव जों गाखोनाय जादों। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्युटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्युटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों।
बे टारगेट कोचिं इन्स्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।